खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनल एप्रिलास किचेनाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होनना आंबो मोजाङैनो दङ थ' दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय ओमफ्राय दिनै आं संनो लानाय ओंख्रियानो जाहैबाय मैखारै नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंनि बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो जाबोगासिनो बे ओंख्रिखौ गोदो मानसिफोरा माने जोंनि बर'फोरा थावनि ओंख्रि बारा जाबाङामोननो गोदोनि मानसिफ्रा खोन्थायो बिदिनो बिसोरनो ओंख्रि माने खारै ओंख्रिसो बांद्राय जायोमोननो थ' दा खोथाया जाहैबाय जोंहा बाबाया दिनै मैखारै ओंख्रि जानो लुगैदोंनो थ' बेनिखायनो आङो मैखारै संनो लादों दिनै आङो मैखारिखौ संनो लादों सजना बिलाइ आरो हा सबाइजों ओरैनोथ' जुदि होनो गोसोब्ला आरो बहुत माबा माबि मैगं बेयाव माने मिक्स खालामनानै संजायो किन्तु जोंहा दा मैगं बारियाव गैया जाहैबाय नालाय अखा हाबाय थानायखाय दै जाजोबनानै मैगं बारियाव मैगंफोरा रानज्रबलांजोबदो दा जोंहा बारियाव ओरैनोथ' जोंहा बारियाव मैगंफोरा थायो जोंहा बाबायानो गायो किन्तु दा गायनायनि उनाव अखा हानायनिफ्राय माने मैगं बारिनि मैगंफोरानो सब रानज्रबलांजोबबाय दा बेनिखायनो मैगं बारियाव मैगं गैया जाहैबाय नालाय थ' बेनिखायनो आं सजना बिलाइ आरो हा सबाइजोंनो संगोन ओरैनोथ' मैखारिफोराव नाफोर होबा गोथावसिन जायो किन्तु आं दिनै ना होआ माने मैखारिखौ आङो दिनै माने भेजसो संगोन नन भेज एड खालामला थ' बिदिनो बुंबाय आङो थ' संनो थाखायथ' किचेनाव थांखानांखागोनानो आं दायो ड्रयिं रुमावसो दं नालाय थुदो बिदिबा किचेनाव थांनानै संनायखौ जागायनोसै थुदो थांदिनि दाना सजना बिलाइखौ बासिना लानोसै बासिनायाव बिराद टाइम लायो थ' थाब बासिनांगोन हारसिं हाग'आबाबो उपाय गैया बासिखानांगोन जानायनि खोथा दं नालाय थ' बासिना लानोसै दायो आङो मैखारि ओंख्रिजों लोगोसे खांख्रिखला आरो आलु भाजि संगोन होननानै आं लादो ओमफ्राय आङो जेनेबा सजना बिलाइ आरो हा सबाइजोंल' मैखारि संगोन होनना सानदोंमोन ओंखाम सिङाव हाबनायनि उनावसो नुहैबाय दाख्लै माने आंनि लोगो जोंहा न' खाथिनिनो लोगो लाहा माबा होफैदोंमोन मा बुङो बेखौ भिन्दि खुगायावनो फैलाय थायाखै भिन्दि सोदोबा भिन्दि होफैदोंमोन थ' बेखौनो आं मैखारियाव होफानो होनना सानदों थ' दायो सजना बिलाइखौ बासिग्रोनानै लानोसै ओमफ्राय जेनेबा सजना बिलाइआथ' बासिनो बिराद सम लायो नालाय बेनिखायनो मामायाबो उनाव आंदो बासिफाबाय ओमफ्राय बिथिंजाय नै मामाजों आंजों रायलाय बासिनायखाय थाबनो बासिखांनाय बायदि मोनलायलायबाय ओमफ्राय दायो आङो खांख्रिखलाखौ हानानै लानोसै ओमफ्राय आलुखौबो बिगुर लेबनानै मोजाङै हाफानानै लानोसै मामादो आङो रायलाय मैगंफोर हानो बा माबाफोर खामानि मावनो आं गाहाम मोनो मानोना लोगोआव बेबायदि मावबाय थानाय समाव सोरबा थाफानानै रायलायबाय थायोबा खामानिफोरा माला जोबलाङो पात्ता मोना नालाय बिदिनो मामादोनो रायलाय आङो मैगंफोरखौ हागासिनोमोन ओमफ्राय बिदिनो जेनेबा बिमाफोरा ओमफ्राय खांख्रिखलाखौ सोरबा बेगर थाब्ला जानो हामा मोनो जोंहा मामायाबो गाहाम मोनानो थ' आंखौ माने बेगरखौ गारखानो होदोंमोन ओमफ्राय आं बुंबाय जे जेनेबा सुबानो खारगोनदां होननानै आङो बासिनाय समाव गारासै ओमफ्राय उनाव सुनाय समाव खारदोंमोन खारनाया किन्तु मोजां साफा खारजोबाखैमोन आखाइजों एसे एरख' गारनो गोनां जाबाय बेगरखौ
जेनेबा मामा बुंनाय खोथाखौ खोनासंनायबा एसे इजि जागौमोन दा मावनाय खामानिखौनो मावफ्लेबाय थानो गोनां जायोना खोनासङाबा गिदिरफोरनि खोथाखौ बार साफा सुनानै संहैनोसै खांख्रिखलाखौ एवग्रोना लानोसै फ्राय एवग्रोनांगोन नालाय नङाबा ओंख्रिखौ संग्रोना लाबा उनाव आरो लहाया सुफिनलाय एवलाय एसे खामानिया बारा जानाय बायदि मोनो थ' आङो भाजिखौ एवग्रोना लानोसै ओमफ्राय उनाव मैखाखौ संनोसै खांख्रिखला भाजियाव आं बांद्राय जेबो होआ बानलु गोरान थाइनैसो ओमफ्राय आरो हालदै संख्रिखौलाय होखाना दङमोन हानानै दोननाय बेखौनो आङो हानानै होदों खांख्रिखला भाजिखौ एसे गेब्लेनायसो गाहाम मोनो नालाय बेनिखायनो आं सिफ्लेजोबना होबाय स्र' स्र'बो दोनजागौमोन भाजिया मोनबाय बेनिखायनो खांनानै दोननोसै ओमफ्राय ओंख्रिखौ संनोसै ओंख्रिखौ संनायनि सिगां आङो ओंख्रियाव होगोन भिन्दिखौ एसे एवग्रोना लागोन थावजों एवालासिनो होबा बांद्राय बिजल जायो थ' बेनिखायनो एवनानै बिजलखौ एसे खारहोना लाग्रोनोसै ओमफ्राय ओंख्रिखौ संनोसै भिन्दिया मोनबाय माने आं भिन्दिखौ हाफ फ्राइसो खालामदों नालाय थ' खांनोसै ओमफ्राय दाना सजना बिलाइ आरो हा सबाइखौ होना होनोसै संख्रि बानलु आरो खारदै होनानै एसे एवख्रेबग्रोना लानोसै
दै होनानै गोदौ होनोसै सबाया रुइनांगोन नालाय थ' बेनिखायनो आङो दैखौ एसे बुरजायैनो होबाय ओमफ्राय भिन्दिखौबो होना होबाय दै एसे होबावनोसै ओंख्रि गोदौनायखौनो माबा दैयाव ना फिसा फिसा जाखांनाय बायदि नुलायलायदों भिडिअ'आव दायो आङो सामब्राम गुफुर आरो गलमरिस देनानै दोननायखौबो होबाय जाब्रां थानायमोनबा जाब्रां होगौमोन जाब्रां गैयैखाय आं गलमरिसखौनो देनानै होबाय हा सबाया रुइदोंना रुइयाखै एसे सेफ्लेना नायनि हा सबाया रुइबाय थ' दायो आङो साग्रा गन्दै एसे सानानै होनोसै एसे गेब्लेबा ओंख्रिखौ जानानै गाहाम नाङो नालाय थ' बेनिखायनो आङो साना होनोसै एसे गोदौ होनानैनो ओंख्रिखौ खांनोसै आङो मोनबाय नालाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि बिब्दि सङालासिनो गुबुन माने मानसिफोरनि संनायफोराथ' आलादा आलादा जायो नालाय आंनि बायदि संफेराखैबा नोंथांमोनहाबो संना नाय मा थिग नोंथांमोनहाबो जानानै बिदि संनानै जानो गाहाम नांगोनबो जानांगौ थ' आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै गाहाम मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आं आसा खालामबाय थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'बाय